खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 26 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोसोखौ गोजोन मोनगोन, मावनो लानाय खामानिया जाफुंगोन, गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोननो हागौ। वृष राशि, बेरेखा सम, हेंथा फैनो हागौ, गोनो गोथोजों साना बारलांगोन। मिथुन राशि, दुखुनि सान, नखराव खैफोद फैनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। कर्कट राशि, आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ, मोजां सम बारहोनो हागोन, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। सिंह राशि, समाजाव मोजां मुं मोनगोन, थांखियाव सहैनो हागोन, बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। कन्या राशि, देहा सावस्रिया हरखाबै गाज्रि जानो हागौ, उदैनि जेंना नुजाथिगोन, फाहामथाय लानांगोन। तुला राशि, देहाया खस्थ' मोनगोन, हान्थिनायाव जेंना नुजाथिगोन, गाज्रि सान। वृश्चिक राशि, थुलुंगाखांनाय मोनगोन, बिमा बिफानि हेफाजाब मोनगोन, साननाय लुबैनाया जाफुंगोन। धनु राशि, खामानियाव हेंथा फैनो हागौ, गोसोआव गिनाय सोमजिगोन, गिदिर सुबुंफोरनि बोसोन मानिनाया गाहाम। मकर राशि, गोजोन मोनगोन, नखराव रंजाखांनायनि रादाब फैनो हागौ, बयजोंबो गोरोबनानै थानो हागोन। कुम्भ राशि, सोमोन्दोआव गावस्रानाय फैनो हागौ, दावराव दावसि जानो हागौ, गोसोखौ बायग्लिनाय मोनगोन। मीन राशि, रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन, रां रुफा आरजिनानै लानो हागोन, गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।